बिटिआर को जुदि बिराद मोजां मोनथारोबा बिटिआर आरो नोंसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबोबा नोंसोरो प्रमद बर' दिपेन बर' एबसुनि जेसेबां लिडार दं इउपिपिएलनि जेसेबां लिडार दं बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै मंगल ग्रहआव थांनानै बिटिआर रायजो ग्रें ग्रें खुंनानै जायो दे जोंनि बे रायजोआ खिन्थु बिटिसिसो जों बिटिसियावसो थायो नोंसिनि बिटिआरआव जोङो थाया खौरांगिरि नोंथांखौ आङो बरायबाय जे नोंथाङा जेखौ सोंदों बे खोथायाथ' माने सैथो खोथा दा प्रमद बर' होननानै बुङोब्ला आथिखालाव उन्दैनिफ्राय बोरायसिम बयबो प्रमद बर'खौ सासे बिराद गिदिर थगायसुला होननानै दिनै मिथिगासिनो दं आगोलाव जायफोर मिथियामोन एबसुनि लिडारफोर बा बिथांमोननि केडारफोर बा इउपिपिएलनि लिडारफोर बा केडारफोर बिसोरो आगोलाव मिथियामोन जे प्रमद बर'आ जे सासे बिराद थगायसुला बेफारि बे जिनिसखौ मिथियामोन नाथाय दिनै लासै लासै गासिबो रायजोफ्रा दिनै बुजिजोब्बाय दा बिनि गेजेराव पइन्ट हिसाबै फैदो जे मानो थगायसुला होनो बियो ओरैबायदि मिथ्या खोथा बुङो माने जाय मिथ्या खोथा बुंग्रा बर'आव हयथ' बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट जानो हागौ दा हमनानै लादो दहाय बिथाङा जेन'बा जोंहा जेरै बुंदों जे हाग्रामा महिलारिया जेबो 17 बोसोराव जेबो मावाखै बे मोनसे बिराद गिदिर मिथ्या खोथा बियो माने 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा मावदों मा मावाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बड'लेण्ड सेक्रेटारियेट कमप्लेक्स आरो बेनिफ्राय नैबे जोंहा एसेम्बलि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एसेम्बलि जे लुदों बेफोर गासिबो लामाखौथ' बाद होदो दालां दलंखौ बाद होदो गासिबो दालां दलं दिनै बिटिसिआव जादों बेखौ हाग्रामा महिलारि मावबोजोबनाय दिनै प्रमद बर'आ बेखौ मेगन खाना बादि बोरै जेबो मावाखै बुंनाया बे सासे बिराद थगायसुला नंगौना नङा एक्सट्रिम बेनि थगायनाया जे बिटिआरआ जोंना नामानो बिराद गिदिरखा होनलाबायो मारै बिटिआर रिजन जाहैदों नर्थ इस्ट रिजन बेबादि मोनसे रिजन दा बे बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरखा माब्रै गिदिरखा जाखो रिजियनखौ बिटिसि 6 शेड्युल अट'नमास काउन्सिलनि सिङावसो माखासे काउन्सिलनि सिङाव एरियाया जुदि माखासे बिसेस कमिउनिटि थायोबा बे कमिउनिटिफोरनो रिजियन होनो हायो अट'नमास काउन्सिलहासो बेखौ खुलिनायनि रिजियनखौ खुलिनायनि राइट थायो दा बे रिजियना खुनु बिथांमोननि जेखौ बुजिदों बे रिजियना गभर्नमेन्टबो नङा मुंबो नङा दिनै बिटिआरखौ बिसोरो गप गप होनो दिनै गासिबो सेंग्रा सिख्ला एबसुनि आरो इउपिपिनि लिडारफोरखौ बिटिआर गप लिरनाय बा खोथाजों बुंनायाव बिसोर बाहायगासिनो दं किन्तु बिटिआरआ मालाबाबो गभर्नमेन्ट नङा कनस्टिटिउशनेलि मेन्डेटेड बेयो वार्ड नङा बेयो गभर्नमेन्ट नङा बेखौ जोंनि बे बिसिनि बिटिआरनि मोनसे दफा दङ बिटिसिहा बिटिएडि होनोमोन मोनब्रै डिस्ट्रिक्ट बेखौसो बिटिआर होननानै रिनेम होनाय जादों दा बिटिएडि इज रिनेम एज बिटिआर दा बिटिएडिआ जाहैदों मा बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट अर्थात बै समाव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दंमोन क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि these 4 districts are known as BTR but government is not BTAD government is BTC Bodoland Territorial Council is the government so gov of BTC बेखौसो जोङो लिरनो हायो दा दिनैसिमबो बे जिहेतुके BTC गभा BTC बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे गभा दिनैबो कनस्टिटिउशनेलि बे अलरेडि मेन्डेटेड कनस्टिटिउशनाव 2003 आव बे 10 फेब्रुवारियाव जे बिटिसि एक्ट जादों बे एकर्डआनो उनाव एक्ट जादों बे एक्टआव बिटिसिखौसो गभर्नमेन्ट होनदों जे बिटिसि टेरिटरियेल काउन्सिल गभ दा दिनै बिथांमोनहा बेखौ बुजियालासिनो गावसोर सोरजिनाय बिटिआर एग्रिमेन्ट जेनाखि बिटिआर एग्रिमेन्टखाय बिटिआर गभ लिरो दा बियो बिराद गावसोरखौनो मूर्ख जेबो गियान गैयै बे बाथ्राखौ फोरमायो
हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चीफ मिनिस्टारानो लाजिनानै बिसिनि बे बिटिआर गभ होनबाय थानायाव सानसेखालि बेनो प्रेस स्टेटमेन्टआव बुंनांबाय बयनिबो सिगाङाव নহয় নহয় बिटिआर कोन सरकार নহয় बिटिआर गवर्नमेंट নহয় गवर्नमेंट तो बीटीसी আছে गवर्नमेंट बीटीसी আছে एरिया तो है बिटिआर बुंबाय बे ससियेल मिडियायाव बे पुरा ओंखारदों बयबो रायजो राजाया नुदों दिनै नैबे 2025 नि सेप्टेम्बर दानाव इलेक्शन बीटीसी नि फैगासिनो दङ बे इलेक्शना मा बिटिआर इलेक्शन नामा नोंथांमोनहा नाय बिटिआर इलेक्शन नामा एनी गवर्नमेंट नोटिफिकेशन बीटीसी टेरिटोरियल बडोलेण्ड टेरिटोरियल काउन्सिल नि बे इलेक्शन बेखौ बिटिआर इलेक्शन होना नाथाय जोबोद दुखु गोनां बे प्रमोद बर' माने बिथाङा माने बबे मेलेमजों मा माने सानो मा मावो सोर थुनानै होयो ना आरएसएस नि माखासे आईटी सेलनि मानसिफ्रा बुंना होयो ना मायो ना बीजेपीआ बुंना होयो आं मिथिया नाथाय बिथाङा बिसोरनि खोथा लानानै माबा गावखौनो गाव सुपार पावार सुप्रिम पावार सुपार नलेजनि मानसि बिथाङा साननानै लायो जेन आयातुल्लाह खमेनी बादि बिथाङा जे इराननि सुप्रिम पावार आयातुल्लाह खमेनी बादि बिथाङा गावखौनो दिनै साननानै लायो बेखौ जोङो मोनसे प्रुफ मोनबावबाय नै बिथाङा मोनसे भिजन मिशन बिजाब दिहुनदों ट्रान्सफर्मिंग बडोलेण्ड ए जार्नी ऑफ चेंज इन बडोलेण्ड टेरिटोरियल रिजियन बेखौ होबाय साइडआव नुबाय माने बिटिआर गभ नोंथांमोनहा मोजाङै फोकस खालाम बिटिआर गभ नुदोंना नुवाखै दा बिटिआर गभआ माबेनिफ्राय जाखो बबे कन्स्टिट्यूशनजों माने गनायनाय मोननानै संबिधानिक माने गनायनाय मोननानै माब्लानिफ्राय बिटिआर गभ जाया इज देयर एनी एविडेंस एनी प्रूफ बिथांमोना प्रमाण होनो हागोन नामा दाखालि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव दारु देख्रेम नार्जारी आंजों माखासे मानसिया जेलानाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चार्ज खालामो जे नोंथाङा बीटीसी गभनि अफिसार ना बिटिआर नि अफिसार बिथाङाबो क्लियार जायाखैमोन जे बेबादि जे लिरखोमानानै दं যে আপনার অফিসটো কেনেকৈ বিটিআর গভ লিখিব পাৰে আপুনি কোড সংবিধানত দেখা পাইছে বিটিআর গভ বুলি কিয় বিটিআর গভ মানে जों बेखौ चार्ज खालामदों नैबे जे एसेम्बलियाव प्रमोद बर'आ भट बेंकनि थाखाय बिटिसिआव थानाय 26टा जनगोष्ठीफोरनो 26टा जनगोष्ठीफोरखौ फोजोननो थाखाय बिथांमोननो माने मोनफा मोनफा रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा बेवहाय जेनबा मा होनो कलिताफोरनो प्राग ज्योतिष दिवस होदों जाय कलिताफ्रा प्राग ज्योतिषआव मालाबाबो रायजो खुङाखै हिस्ट्रिया बुङो बर'फोरनिसो बे रायजोमोन महिरंग दानब बा माइरं राजानिफ्राय फैयै फैयै नरकासुर तुर्कासुर भगदत्त गोबां रायजोआ राजा रायजो खुंदोंमोन बे रायजोआ बर'नि रायजोमोन बेखौ बोरै दिनै कलिताफोरनो प्राग ज्योतिष दिवस बिथाङा बोरै होनो हायो बोरै होनो हायो होमबा बेखौ बे प्राग ज्योतिषफोरखौ कलिताफोरनि रायजोसोमोन होननानै बिथाङा हिस्ट्रिखौनो फानबाय थिग बेबादिनो आलिमेशआ सासे बर' मानसिमोन जेला बक्तियार खिलजिया आसामखौ आक्रमण खालामनो फैयो बे समाव बे मुसलमान जादों दा बे आलिमेशनि नामै माने मुस्लिम माखासे बेहाय थानाय जोंनि आसामाव थानायफोरखौ देशीय जाति होननानै बिथांमोननो मा होदों देशी रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा प्रमोद बर'आ बबे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डजों बे बादि माने जोंनि बर'नि जारिमिनखौ माबोरै गुबुननो फाननो हायो बेनिफ्राय जों बेखौ बुंनो हायो जे प्रमोद बर'आ माने जातिखौ फानग्रा जारिमिनखौ फानग्रा सासे बर' लिडार माने सबसे जाति फाननानै जाग्रा जारिमिनखौ फाननानै जातिनि जारिमिनखौ फाननानै जाग्रा बिथाङा सासे बर' लिडार आरोखि जोंनि बर' रायजो राजाखौ नंखाय खोथा बुंनानै माने मिसलिड खालामगासिनो दं नोंथांमोनहा बिटिआर बिथांमोननि एग्रिमेन्टनि दफाफोरखौ नायनानै फरायनानै बुजि बिटिआरआव मा दं आरो नोंथांमोनहा फराय बिटिसि जे 2003 आव सुक्ति जादोंमोन बेवहाय मा मा दं बाहाय नोंथांमोनहा नुगोन बिटिसि सुक्तियाव बिराद मोजां
पावार एंड फांक्शन होदोंमोन बे पावार एंड फांक्शनफोरखौ बिटिआर सुक्तिया गासिबो स्क्रैप खालामनानै गैया खालामजोबबाय दा प्रमद बर'आ अब्लाबो बुंबाय थायो जोंनि बिटिआर एग्रीमेन्टआ बिटिआरआ बिराद देरसिन असम्भब रुजुजाथावै गिदिरथारनो बियो दा बेबादि बिथाङा बुङो दिनै बिथाङा ओरैबादि मिथ्या खोथा बुङो बेले सानसे समाव बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोब्ला क'क्राझारखौ सुइजारलेण्ड खालामगोन रायजोफोर सुइजारलेण्डआव आं चिफ जाखांनायनि उनाव नोंथांमोना सुइजारलेण्डआव थांनाङा क'क्राझारावनो सुइजारलेण्डखौ नुगोन दिनै बिथाङा थगायनाय जादोंना जायाखै बेलाय मिथ्या खोथा बुंदोंना बुङाखै दिनै सुइजारलेण्ड बानायनो हादों नामा बिथाङा दिनै प्रमद बर'आ सानसे समाव बुंदोंमोन रायजोफोर आङो चिफ जायोबा नखर नखर साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोना दिनै साननानै नायदो नखर नखर साख्रि होनो हादों नामा दिनै नैबेखौबो आं बेवहायनो बुंबावगोन साख्रि होनो हानाय गोहोआ बिटिआरआव गैया बे दा जे मास्टार साख्रि केरानि साख्रि फिसा फिसौ सोदों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ सोदों बै बिटिसि सुक्तिनि दफानिफ्रायसो बे दा जोङो ससियेल मिडियायाव जोङो खोथा बुंबाय थानायनि जाउनाव जों रायजाबाय थानायनि जाउनाव बाध्य जानानै बियो चिफ मिनिस्टारखौ रिक्वेस्ट खालामनानै काकुति मिनति खालामनानै आङो जुदि एपइन्टमेन्ट होनो हायाबा आंनि मान सन्माना थांनोसै होननानै खुनुरुखुम दा एपइन्टमेन्टखौ मोनफ्लादों किन्तु बिनि आगोलनो हिमन्त बिश्व शर्माया मोनसे एपइन्टमेन्टखौ गुवाहाटीनिफ्राय सेलेक्शन लिस्ट दिहुननानै होदों दा बे गेजेर खन्द'आव अलरेडी मोनसे एपइन्टमेन्ट थांबाय बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तियाव जिहेतुके बिटिसिआ एपइन्टमेन्ट होनो हानायनि मोनसेबो गोहो गैया हिमन्त बिश्व शर्मा गुवाहाटीनिफ्राय हरजोबदों जेला बेखौ लानानै जोङो होख्रावबाय ससियेल मिडियायाव बिनि उनावसो नैबे थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ दिनै बिथांमोनहा लासै लासै माने होनोखौ नाजानायखौ जों नुनो मोनदों जों जुदि खोथा बुङामोनब्ला बियो हेमन्तनि खाथियाव बेखौ बिनानै लायफिननानै होनो हायामोन दाबो गोसो जायोबा हिमन्त बिश्व शर्माया बिनि एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामहरनो हाफिनो जुदि बिटिआर एग्रीमेन्टखौ माने 100% जुदि एक्सारसाइज खालामोबा दाबो बन्द जायो बिटिसिआव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होनायनि सेलेक्शन बोर्ड दानानै माने आसाम गभर्नमेन्टनि रुल्स बायदि एपइन्टमेन्ट होनाय आयेन दंमोन दा बे जिनिसा बिटिआरआव गैया नंखायनो बिसोरो सिगाङाव सेलेक्शन बोर्डखौबो दानो हायाखै सेलेक्शन बोर्ड सिएसबि जेरै हाग्रामाया जेरै दानानै साख्रि होदोंमोन थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड जुनियर एसिस्टेन्ट बायदिसिना नाथाय बिथांमोना हायाखै दाबो हाया बिटिआर एग्रीमेन्टनि स्पिरिट मथे दा प्रमद बर' बिटिआर काउन्सिल हैज नो अथरिटी नो पावर फॉर issuing appointment to the third grade fourth grade employees within the BTC area अब्लाबो बिसोरो गोग्गा खालामनानै गोबां खोथा बुङो बिथाङा बुंदोंमोन जे आङो चिफ जायोबा बर' आइ बिमा जायफोर बन खननानै जायो बिसोरो बन खननानै जानांला बिथांमोननो थांनानै थानायनि माबा माबि मावनानै जानायनि बिथांमोना आं राहा खालामगोन दिनै खालामना होनो हादों नामा रायजोफोर नोंथांमोना नायदो आरो बिथाङा बुंबावदोंमोन जे बन दाननानै जाग्राफ्रा आइमावफ्रा गरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा बन दाननानै फाननानै जानांला दिनै प्रमद बर'आ बै बन फाननानै जाग्राफोरखौ होबथानो हादोंना बा बिथांमोननो अल्टारनेटिभ माबा थांनानै थानायनि बेबस्था होनो हादोंना निश्चय हायाखै दिनै बेबायदिनो प्रमद बर'आ मोनसेनि उनाव मोनसे बिराद माने मिथ्या खोथा बुंनानै बिथांमोनहा जातिखौ मिसलिड खालामगासिनो दं गरायखौनो मैदेर मैदेरखौनो गराय होननानै बिथांमोनहा सोलिनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा आं सानो दिनैसिमबो बिथांमोनहा बिटिसि सुक्तिखौ मोजाङै फरायाखै बिटिआर सुक्तिखौ मोजाङै निश्चय फरायाखै फरायदोंबाबो बुजियाखै आरो बिनि प्रमाणखौ जों नुनो मोनो दिपेन बर'आ दाखालिसो हाबनाय जेनाखि एग्रीमेन्ट मथे गावसोरनि एग्रीमेन्ट मथे माने इनक्लुसनावहाय दा कन्टिगिउआस villages having majority Boro or tribal people will be included in the BTC होननायाव बिथाङा जों होनदोंमोन दावराव देख्रेब बिथांजों आंजों जे बेयो कन्टिगिउआस जानाया मोजां जानांगौ जायाबा उदुर भबिष्यतआव जोंहा मा जागोन
जे रायजो बिनायाव जोंहा उसुबिदा जागोन दानिया बे समाव बिथाङा बुंदों आंहा गोसोआव दं जे काउन्सिलाव 6 सिडुलाव कन्टिगिउआस जाखायो होनदों दा आङो सोंगोन दिपेन बर'नाव दाखालि जे 81 टा गामि बिश्वनाथनिफ्राय 53 टा गामि ओमफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय सोदों बे 81 टा गामिया कन्टिगिउआस ना निश्चय कन्टिगिउआस नङा रायजोफोर कन्टिगिउआस नङा अब्लाबो दिपेन बर' बिथाङा माने बेखौ कन्टिगिउआस होननानै बुङो दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिसि आव मोननाय बिटिसि आव हाग्रामा महिलारिया मावनाय गासिबो जिनिसखौ बिथाङा मोनफा मोनफा डेस्ट्रय खालामगासिनो दं फानगासिनो दं दिनै बिटिसि आ लेजिस्लेटिव पावार दङ एज पार द प्रोविजन्स अफ बिटिसि accord or BTC Act the BTC Council has the power of legislation आयेन दानायनि गोहो दङ दा बे हिसाबै लेजिस्लेटिव एसेम्बलि जोंहा दङ बे लेजिस्लेटिव एसेम्बलिखौबो प्रमद बर' बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फानबाय रायजोफोर आसाम गभर्नमेन्टनो फानबाय जुदि फानाखैबा हेमन्त बिश्व शर्माया बेहाय 40 टानि जोंनि काउन्सिलनि एमसिएलए फोर जिरायनांगौ जायगाखौ 40 टानि जायगायाव 126 टा आसाम एसेम्बलिनि 126 जन एमएलए नि जिरायनायनि सीट बोरै बानायफैखो सिफायनानै गोदान बोरै बानायफिनखो आरो बेवहाय बोरै आसामनि एसेम्बलि सेसना जिरायफैखो बे मा फोरमान होयो बे बेखौनो फोरमान होयो जे बिटिसि होननाय जिनिस गैला जे बे बिटिसि नि लेजिस्लेटिव जे काउन्सिल दङमोन बे काउन्सिलनि बिल्डिंआबो दा आसाम लेजिस्लेटिव एसेम्बलिनिसो मोनसे ब्रान्च जाहैबाय माने पार्ट दा दिनै आसाम एसेम्बलिया बाहाय दादागिरि फैनानै माने एसेम्बलि खुंफैनो हायो दा बे जिनिसा जोंनि बिटिसि खौ थेर बेथेर खालामनाय जादों बिटिसि नि एक्जिस्टेन्स बिनि आइडेन्टिटी बिनि पावार एन्ड फांसनखौ माने सेस खालामफैनाय जादों अब्ला बाहाय मानो बियो आपत्ति होआखै ना बे जानाय नङा रायजोआ गाज्रि मोनगोन बेवहाय एसेम्बलिया जिरायनो मोना बे बिटिसि निसो काउन्सिल नट आसाम एसेम्बलि बिदि मानो बियो बुंनो हायाखै रायजोफोर मानो बुंनो हायाखै दिनै बिथाङा दाखालिसो बावैसोआव जोंनि बिटिसि नि 3600 बिगा हाखौ बासबारियाव बिथाङा आदानिनो गथायनो आखायाव लाबायमोन दानो फानबायमोन दा बासबारियाव दावराव जानायलाय दा जों खना खनला गरायमारि ओजोंहाय फानिजानिथिं बिथाङा फाननो नाजागासिनो दङ एनि हाउ आदानिनो गथायगोन आदानिनो गथायनाय माने निश्चय बिथांमोनहा आदानिनिफ्राय मोनसे मोजां एमाउन्टनि पुरस्कार मोननाय निश्चय खोथा दङ बिनिखायनो बिथांमोनहा दिनै बाहाय हाया बाहाय हाया बैहाय बिथांमोनहा नाजागासिनो दङ दा होमब्ला नों नायदो बिटिसि नि पावार एन्ड फांसनखौ फानबाय बिटिसि नि एसेम्बलि हाउसखौ फानबाय दिनै बिटिसि नि हाखौ फाननो थांगासिनो दङ दा बेबादिबा प्रमद बर'आ माने मा बियो बिटिसि नि गासिबो माने पावार एन्ड फांसननिफ्राय हा हु गासिखौबो बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फाननायाव दङ दिनै बे हिसाबै जोङो बुंगोन जे प्रमद बर' बिथाङा माने जोंनि जाथिनि गेजेराव हारिनि गेजेराव सासे बिराद थगायसुला बिट्रियार मैखारि सासे लिडार बेनिखायनो बिथांखौ जोङो बर'नि लिडार होनालासिनो बेखौ जोङो बर'नि सासे मा होनगोन बेखौ माने गाज्रि लिडार भिलेनसो होननानै जोङो बुंनो हायो।